गिबियावनो जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स.एन.डि.पि. वेलफेयार एस'सियेसननिफ्राय गासै रायजो राजा आरो जोंनि एक्स.एन.डि.पि. जिखिनि रिहेबिलिटेसन मोनफुंजोबनो हाबाय बेखौ लानानै आं खुलुमनाय बावहरग्रोबाय। जियानो जादोला बे दाखालि जिहेतु 8 तारिखआव क'क्राझाराव जितु माने 590 जन एक्स.एन.डि.पि. फोरनो रिहेबिलिटेसन बा अनसुंथाइ होबाय बेखौ लानानै जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स.एन.डि.पि. वेलफेयार एस'सियेसननिफ्राय साबायखर बावहरबाय आरो लोगोसे जोंनि जिखिनिया गोबाव सम नेनानै थाबाय जिहेतु 5 बोसोरानो जाबाय सोरबा सोरबा हयथ' मोनाखैमोन दा दाख्लै मोनफुंनो हाबाय। दाखालि जोंनो जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारा बे अनसुंथाइखौ जोंनो गथायबाय। बेखौ लानानै जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स.एन.डि.पि. वेलफेयार एस'सियेसननिफ्राय जोङो बिथांखौ साबायखर बावहरबाय आरो लोगोसे आसामनि CM सार बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जोङो जोंनि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय हामलायथि बावहरबाय। बेसेबांसो बारग'न्दी बिफां मोननो हादों तामुलपुरनिफ्राय ओरैनो जोङो फार्स्ट दाखालि लिस्ट फैनायाव 146 दङमोन। 146नि दाखालि जोङो सोरनाबा माने किसुमान माने नामफोरा खायसे नामफोरा माने बेंक एकाउन्टजों गोरोबा टाइटेलफोरा बा सोरबा थैबायबो सोरबाया माने जेलावबो दङ। बिदियाव जोङो दाखालि तामुलपुरनिफ्राय 69 जनल' थांनो हादों आरो दाखालि। ओमफ्राय बिनि जोङो टटेल लिस्टआ होनो गोनाङा 678 जनमोन। दा 678आव जोङो दाखालि 590ल' होनो हादों आरो खायसेया बिदिनो सोरनिबा नामफोरा माने गोरोन्थि जाना दङ टाइटेलफोरा गोरोन्थि जाना दङ बेखौबो बे साननैसोनि गेजेरावनो मोनफुंनो हागोन आरो बेखिनियाबो जिखिनि आद्रा थायो बे 678निफ्राय। जों माबादि खामानि मावलांनायखौ नोंथांमोना लुबैयो बा माबादि सानदों? बिदिनो जेनेबा मावब्लाथ' नोङो जेनेबा खम फैसाजोंबो बहुत माने गिदिर गिदिर खामानि मावनो हायो जागायनो हायो आरो जायखिजाया बिजनेसखौनो। दा जुदि सानदोंब्ला 4 लाख रांखौ लाना फैनानै जुदि खेबसेनो माने जायै लोङै गारि बायनानै माबा उफोर खालामोबाथ' बेखिनि फैसा जेबो नङा। खिन्थु नोङो हमना ला 4 लाख नङा नों 50,000 माने 1 लाख बेजोंनो नों स्टार्टिं खालामनो हायो। फिसा फिसा माने इन्डास्ट्रि दङ जेनेबा नोङो खस्थ' खालामनो हानांगोन आरो खिन्थु बेखौ माने होबाय बिदिनो सायावनो मोननाय बिदि साना जुदि ओरैनो माने बेरायलाबायनानै जुदि फोजोबना लायोबा बिनि लाइफआव अलरेडि माने दा जि अबस्थायाव दङ दा जिहेथु माने खस्थ' सैनानै दङ बिदिनो थाफिननांगोन आरो बेनिखायनो सानदों आं खावलायदों जोंनि एक्स.एन.डि.पि. जायफोर सेंग्राफोरा मोनफुंनो हाबाय दाखालि बेनि जिखिनि माने फैसा मोनगोन बेखौ जाहाथे मोजां खामानियाव बाहायो आं बेखौनो गासै जोंनि एक्स.एन.डि.पि. सेंग्राफोरखौ बा लोगोफोरखौ आं बिदिनो खावलायहरबाय आरो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।